Hello. Hello everyone, welcome to my channel. So, दिनैनि vlog-आबो आं बर'आवनो बानायगोन. So, दिनै जोङो मानास नेशनेल पार्कआव दंफैयो. आं बाखिखौ बुंगोन ना? So, दिनै जोङो मानास नेशनेल पार्कआव दंफैयो. दे. जोङो दा दाउमासार रिजर्टआव फैदो. जोङो दासो मोनफैदों सफैनानै रिजोना मानि थाखाय फैदों? रिजोना मा जाहैबाय जोङो दा शुटआव फैदों. जोंहा आदा नोरसिंबो दंफैयो. बेजों शट लानांगौ दङ दिनै थैस' थांस' मुभिनि. ओमफ्राय दिनैनि शटआ बे पार्कआवनो जाजोबगोन आरो ना रिजर्टआव ना दाउमासार रिजर्टआवनो लाजोबनाय जागोन आरो हायोबा बेलेगावबो लागोन खोमा दा आंथ' बारा मिथिला स' नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ आरो गिदिं दे गिदिं आं साइस ना नैयाव जोंहा फट' सेसन सोलिगासिनो आरो फट'ग्राफारा एफा मोजां खेबो माने खेबजाग्रायानो खारलाय लाङो दा जोंनिया स्टार्ट जाबाय सालथैनि आंनि सालथैनि साले नै दा फार्स्ट शट दिनै मानासाव मोजाङै होदो आसा खालामो आरो बुनाय समाव दं मोजाङै होआबो ना बुनाय समाव दं मोजाङै होआबो दे मोजाङै होदो ना दे नोंसोर मा खालामदो लाइक क्लस ना नों मा खालामदो आं नै सिनायगासिनो थारमाने जास्ट बिहाइन्ड द सिन्स नोंलाय मा गल बाथाय हले नोंलाय मा रायलायो इदि होनोहाय अमा सबाय नैयो बीटजों दुन्दिया बिलाइ बानलु नैयो आलु बिन्स भाजा लकेल थाबा आरो बियो ना बियाव हारसिं खुरना जानांगौ बा ओंखाम खुरग्राया रेस्टुरेन्टनि मालिकआ आंनो रान्दिनि आरोना आंनो संनाय आलासिफोरनो नंगौ रेस्टुरेन्ट ना मामा नाम PTC इको केम्प फुल मानास नेशनेल पार्कनि PTC होननाय मोनसे इको केम्प बेयावनो ओंखाम जागासिनो आङो बिदिनो बे माबानिनो इको केम्पनिनो आङो मालिक थेंक इउ मेम नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय मादै बोरै नांदों फैनानै खोन्था मोजां नांदों मात्र आरो गैला जेबो आं फैबायानो थाखायोबा बा हेलेना बोरै मोनदों नों फैनानै दे दिनै हा मोजां मोनदों नायो फट'ग्राफार मडेल सस्ता मडेल खम दामि मडेल जोङो दा बे दैजिमा बुंनाय जायगायाव दंफैयो शुटिंनि थाखाय बैयाव शट लागासिनो ओमफ्राय जोङो नैयाव जिरायगासिनो अन्थाइनि बिजनेस मावगासिनो जोंना दा शट गैथ'वा लानो गोनां दा दसे उनाव लागोन खोमा ओंखायनो माने दसेखौ रेस्ट लादों आरोना बिराद मोजां बार बारगासिनोमोन बै खन्द'आव ओमफ्राय दायाव एसे खम आरो बारा थेवबाबो बिराद मोजां नांदों जिरायनानै दैजिमा जागा नुफैदों आं बेयाव दाख्लैबो फैफेरनाया थेवबाबो दिनै मोजाङै जिरायफैदों आरोना दा जोङो लकेसनाव मोनफैना दंफैयो फंबाय प्रिन्स बे न'आवनो लागोन जों दा शुटिंखौ बैयाव दं केमेरामेन दिनै मा दङ सिमा दे होमबालाय खनना हो एसे मा होनो भिउवार्सफोरा एसे इन्ट्रेस्ट नांलाङो खोमा खन
दे खारजुगोनसो दा जिखिनि नायबाय दं रेडि 1 2 3 स्टार्ट मा दे मेथाइ खननांगौ आंनि फेभरेट मेथाइ दे माखौ बर' मेथाइआ ओ मोरे जान कियकरा अभिमान बिलाय हासासो बर'आलाय मामोन बर' मेथाइआ बर'आ आंबो मिन्थिया मा रेड रेड गोजा गासिबो ओमफ्राय गस्लाया ना रेड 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 खालि नोंनोल' ओमफ्राय आंनि अरायनि बिखायाव नोंल' गैया रावबो नोंनि अनगा दिनैनि सिना मा दिनै न'आव थानाय दिनैनि सिना आङो ओंखाम जानानैनो बाथिब्रै नामा जानानै उदै सानानै बाब्राबाय थागोन डक्टरनाव लांनायसै दे जागोन दे हाय हेल' नोंथाङा दिनै एक्ट्रेसनि बेग लाग्रा जादों नामा बाहायखायो बियो बाहायो बेयाव इमान मानसि थागोन खिन्थु बाहायनाया आंखौल' बाहायो आरोना बेग लानाय माबा रोगानाय दोनैलाय लाबोलाय दै खिनोबो दै जगायना होनांगौ आंसो गस्ला सुना होनांदों मैयाबो शार्टबो गामसाबो ओमफ्राय नोंनि खिनो सोर दै लांना दङ लेट्रिकसिम जोंहाथ' लेट्रिना न'आव गैया बाहेरायावसो नालाय खिनो दंखलाव दै खावा होननानै आं न'आव लेट्रिकसिम दै लांना गैलालै मानसिफोरा हुसासो सानमारगोन बे इमान आंखौ इमान खस्थ' हयथासो आं दुखु मोनदों गोसोखौ इसबा भिडिअ खालामबाय दे आं बाबानो खोन्थाना दा आरो मोनसे सिन लाबावखांबाय दा आरो जोंहा टि टाइम रेस्ट दा जोंना रेस्ट सा लोंनोसै जुलाय जानोसै दा जोंना लान्च ब्रेक ओंखाम जानो थांगासिनो ओंखाम जानो थांगासिनो दा जोङो ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै आरो दा लकेसनाव थांगासिनो जिजोब्बाय दा जोङो सकआव थांगासिनो लामानि मोनसे मा होनो सट लानो आंनि आरोना आंनि हारसिंनि दङ लामायाव मानसिफोरनि खाथियाव खारथिंलाबायनाय सिगरेटलायनाय केमेरामेन जोंना एसिस्टेन्ट डाइरेक्टर नै हनैलाय गाजोब्बाय एसिस्टेन्ट डाइरेक्टर जोङो दा बेयाव माने गारि नेगासिनो मा होनो बेखौ बिथिंथ' पिलपिलि गारि होनो जोंनिथिं टमटम होनो आरोना बेटारि गारि बेखौ नेगासिनो बेयाव आंनि मोनसे शट लानांगौ दङ दा शटखौ लाखांबाय ओमफ्राय नै मानसि आं खावनोसै मोनसे आगसिं होबाय दे गाज्रि दामोन मोनसे शट लाखांबावबाय खारनाय गोलैलायनाय हान्थु दुलुननाय मेंलायलायबाय सेन्देल गलांलायनाय नै शुटिं जोबथ'बाय दिनै ना दंबावो मोनबेसे मोनसे आंहा जोबोद दुखु जादों बेकग्राउन्डखौलाय सानजों मानसिजोंनो लाबो आं मारि एबार आंनि दंना गैया आरो गाबै गाबै आरो गाबबावनांसिगोनलाय गाबै गाबै मेगन सेगन गुजोब्बाय गोजा जाजोब्बाय